खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव फरवार्डनाय महर लानो सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोसेलां मोजाङै हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना खर' मर' लोबखांबाय माने आं टावेल बोरायखौ लाबोफादों नालाय हरैनिफ्राय गथ'फोरा सेले बेले खालामबाय थायो बे टावेला फिसाखाय मोजां मोनो मुसिलायबा बिमाया सुयै सुयै बेखौनो होबाय थायो आरोना थ' बिमाया बेजोंनो खर' खाथुमनानै लाबाय बेनिफ्राय आङो फुरा सानथाम ना सानब्रैनि उनावसो दिनै आं केमेराखौ अन खालामदों आरोना दहाय फुङाव आं मोनसे ब्लग सोदोंमोन बे ब्लगखौ आं बेलासियाव होगोन आं दा फोरमायखानाय जाबाय बाट आं फुङाव खालामदों भिडिअखौहाय बानायखानाय भिडिअ थानायखौसो आङो दहाय फुङाव होदों आरोना बाट आङो फुरा सानथामाथ' फुरा जाबाय आं सानब्रै ना मा जाबाय बेखौबो हमनो हाबावला सानथामनि उनावसो एकदम ब्लग बानायफिनदों आरोना मा होनना बुंबावनो सोनाफोर प्रब्लेम जानानै होदोंमोनलाय आंना थ' बेनि थाखाय आं भिडिअखौनो खालामनो हायाखै कन्टिनिउ होनो हायाखै आरोना मिथिखाबायना साननै सानथामानो जाबाय आं ब्लग होनो मोनैया थ' बै लास्ट मोनसे ब्लग होदोंमोन ना बियो माने जेने थेने आङो आपल'ड होनानै दोनखादोंमोन टाइमिंखौ सेट खालामना दोनखादोंमोन बिनि मोनायावनो गायब आरोना अखानायै हारसिंनो आपल'ड जानानै थाबाय कमेन्टआबो हारसिंनो अफ आं बेखौ अनबो खालामहैनो हाया जेबो खालामहैनो हाया थांनोनो हालामा आं बे जायगायावहाय प्रब्लेमा जायोबाथ' टेनसना जाखायोआनो आरो बिनि गेजेरावनो सोनाबाय फिसालायाबो खिलाय गोबालाय ओरैबादि जानानै होदोंमोन उपरसे आंनि प्रब्लेम मबाइलनि आरोना मोनथिया आंसो मा थुखो मा डाटा क्लियार खालामफ्रांखो ना माखो आरो दाखालैनि बायदिनो एसे सेमहां प्रब्लेम आंना माने इमेल आइडियानो आरो गायब जाबावदों आरोना जायजों आं इउटुब चेनेल खुलियो बेनो आंना गायब आरोना मोनथिला मा जाखो आरोना बेनिफ्राय आरो थिग बिदिनो नाजायैनो आङो साइन इन खालामनो हाफिनबाय आं नाजाबाय थायोबो जेरावबो लांनोबो माने सोरनो देखायहैनो ओमफ्राय टाइम बिखायो नालाय बे टाइमखौ होनांगौ जायो ओमफ्राय सोरनाबा मालाय फटक'रिया जायोनो कमेन्टफ्रावथ' नुयो ओमफ्राय आंना टाइम लालायबाय आरोना फुरा सानथामानो लाबाय नै दहाय फुङावसो बिदिनो मोनसे लिंक हरलायबाय बेयाव हाबलायबाय आङो आरो अपेन जालायबाय आरोना बाबाया मासि साउन्ड होदों नों बिराद ग्रोब ग्रोब भिडिअ बानायगासिनो दङ मानसिया नोंखौ एसे दुरगन्द' खालामना होनोसै आं होननाय बायदि सेस आरोना एकदम गन्दगल जानानै होदों ओमफ्राय आं बुंनो सानो आरोना सोनाफोर माबाफोर प्रब्लेम जायोबा थान्दा दिमागथ' जानो हाया माने दिमागाथ' गरमा जाखायोआनो थेवब्लाबो माने नाजाबाय थायोबा फुरा जालाङो होननानै आङो माने बिसास खालामथारो आरोना बे बुस्थुखौहाय थिग आंजोंबो बिदिनो जादों जालासै नामा आङो गोदान चेनेलसो खुलिनोसै नामा थिग बेबायदि माइन्दआव फैफिनबाय आरोना बुस्थुआ ओमफ्राय उनाव ओहो आं नाजाबावगोन नाजायैनो जेने थेने आरोना बिराद गाज्रि ओमफ्राय मा होनो थिग बिदिनो सोनाफोर जेरै जों गोदान इउटुब चेनेलफोर खुलियोबा गोबाङानो मा भिडिअ बानायलाबाय थायो आं फांनो आरो सोरबा बायदियाथ' खाथियावबो थानाय नङा नोंखौ नुबानो मोखां खोबगोन आरोना नोंखौ नुबानो साइड जागोन आरोना हे दानो बियो लागोन होननानै आरोना नोंखौ लायोबाबो लायाबाबो लाजानो गिनानैनो जेनेबा जायफोरा ओंखारनो बायो बेफोरो आरोना होनबानो जायोना नर्माल लानो नाङाहाय होननानै होनबा लानाय नङा सोरबा ओरैबायदि मोखांखौ ओरैबायदि खोबो नों भिडिअ बानायफुनायावनो आरोना नों बेखौ लानो होननानै लायाखैबाबो नों बानाय थांनायाव मोनोना थाखसे एखमबा ओरै मोखां खोबो आरो दानि भिडिअ बानायलायगोन होननानै आरो दानो नोंस्रा भिडिअ बानायगोन नोंस्रा फैसा मोनगोन जोंहालाय मा मोनगोन होननानै बेफोरबायदि जायो गोबाङानो नोंखौ माने हेंथा होगोन आरोना भिडिअ बानायनाय समावहाय खिन्थु नोङो नाजालांबाय था भिडिअखौ बानायलांबाय था अब्लानो बयबो मिथिगोन बेनि भिडिअआ नर्मालसो जेबो गाज्रि भिडिअ बानायाखै बियो थिग दं होननानै नोंखौ लासैनो सापर्ट खालामलांगोन आरोना सोरबा बादा होबा मानिनो नाङाहाय जुनाफोर आरो मालाबाथ' ओरैबायदि जायो नों भिडिअखौनो बानायाखै थेवब्लाबो नोंखौ भिडिअ बानायजानो गियो आरोना नों बेयाव भिडिअ बानायहैनो टारगेटआनो गैखाया नों मोनथिखायो बेफोरबायदि मानसिया नोंखौ हेंथा होखागोन नों भिडिअखौनो बानायखायाखै थाखाथारदों अब्लाबो नोंखौ भिडिअ बानायसि बिदि खालामो आरोना थ' माथो होनना बुंबावनो बयनिबो साननाय बा लुबैनाया आलदा जायो बेखौ बाद हो बाट सोरबा नोंखौ बादा होयोबाबो नों मानिनो नांला आरोना नर्माल भिडिअ बानायलां मोजां भिडिअ बानायलां आंहाबो मा बिदि मटिभेसन भिडिअ होलाबायखो आं रोङा खिन्थु आंनि साननायफोरखौ आङो होबाय आरोना मानो होनबा नाजालांबाय थायोबा नों सानसे जाफुंगोन होननाय जादों आरोना नैबे आंनि गाज्रि जानायखौ नाजायै बानायफिननो हानानैनो आं बे खोथाखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय आरोना सोरबा आंखौ सानलायबायसोमोन खोमाना बिखुनजोजों भिडिअ बानायनो होजायासैदां होननानैहाय थ' बिदि जेबो नङा
आंनानो गोगोम प्रब्लेम जादों आरोना सोरनाबा दा सल्भ जाफिनलायबाय नायनोसै मोननै मोनथाम भिडिअ बानायखानायबो दङमोन दा माखौ होनो माखौमोन आं मोनथिला खिन्थु आं नैबे भिडिअखौ बानायग्रोनाय जाबाय आरोना सोरबा आंखौ सानलायबायसोमोन खोमा ना बिखुनजोजों भिडिअ बानायनो होजायासै खोमाहाय बियो भिडिअ बानायनाया अभार जाबाय नोंना दा बानायसै होनना रायजाबायदां बिदि सानलायदोंमोन खोमा ना थ' बिदि जेबो नङा आरो दा बायदियाव बिखुनजो बिमाया आंना भिडिअ बानायनो माना खालामदोंबाबो बदै आङो मानिखानाय नंलामोन खोमा आरोना गाज्रि भिडिअखौनो बानायखायाबालाय बे नर्माल भिडिअसो बानायदों दा लोगोफोरजों एटाचसो जादों दा बेखौलाय सोरबा बादा होबाबो सोर मानिनो आरो सोर बादा होनो ना बिदिखौलाय बाट सोरबा एसे मेगन बोरैबा मोनग्राफोर थायो बेफोरखौ मारगुलियो आरोना आंथ' बारा खेर खालामखाया दा बिदि जेबो नङा सनाफोर आंनानो प्रब्लेममोन मा होनना बुंबावनो आरोना ओमफ्राय दा सल्भ जाफिनबाय एसे मोजां मोनफिनबाय गोसोखौहाय सनाफोर आङो मा खालामनो आखायाव लादों ओमफ्रायहा नोंसोर मिथिनो लुबैयाखैबाबो आंनि भिडिअ हगारनि खारनखौ अब्लाबो आंनो फोरमायनानै लाबाय आरोना थानो हायाना भिडिअ बानायबाय थाग्रा मानसि भिडिअफोर आपल'ड होनो हायाबाथाय माने खें मोनो आरो आसलियानो बन्द' जानानै होदोंबाथ' माबायदि मोन्दोंमोन आङो सनाफोर दा जाफिननायखाय खुसि नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना माने आङो दुगैखांग्रा ब्लाउस टस गानांगौ खेमसेनो माइरंजों दालि सुदों आरोना दिनैनि खामानि मावनाया बुहुत फुर्ति मावदों आङो मानो होनबा जाफिनबाय नालाय बुस्थुआ ओमफ्राय जाखिनि बेनि सिगाङाव मावदोंमोन एसे उदासि मावदोंमोन आरोना ओमफ्राय स्र' मोननानै फुर्ति बग्रा बग्रिबो सुलायलायबाय ओमफ्राय आदार आरैहाय नैबे गथ'आ बेखौ हानानै दोनबाय आरोना आंनो रेडि होदों माने नै गलाय गथाय थालिर दाउखा आलु पटलाबो थाइनै रानस्रानाय दंमोन आरो ओरै फान्थाव थाइनै रानज्रिं दङमोन आङो बाजारावबो थांदोंमोन सोरनाफोर बांला होननायावबो दा आङो नोंथांमोनजों शेयारखौनो खालामासै आरोना मानो होनबा मा होनना बुंबावनो गाज्रि नालाय केमेराखौनो अन खालामासै मबाइलखौनो अन खालामनो गोसो जाला अनलि बे प्रब्लेमखौल' चेक खालामबाय ओमफ्राय थाफिनबाय आरोना जायाखै नालाय थाफिनलायबाय टाइम मोनबा ट्राइ खालामबाय बिदि आरोना मबाइलावबो नांथाबबाय थानो हायाना माने फान्थावखौ माया जाया नङाबा नैबायनो होबावोमोन आङो बेखौ फाजा एवनोसै ओरैनो जालाबायनोसै जों एसेनो थ' आंना आदारा दिनै बेनो दान्दिसे उनाव माबाफोर एरोना मायो आं मिथिला आरोना ओमफ्राय बिबै फिसौआ इसिनाव आब'मोनाव नानि फिसाखौ नायहैदों बेनिफ्राय बे सानथामा प्रब्लेमबो जादोंमोन नालाय एकदम ग्रिन टिफोरखौनो लोंलायाखै आङो गुगु गागा साहासो लोंखाबाय थादों आरोना सिनिसो माने टेनसनजों दाबजों देहाखौबो खेयाल लाखिनो गोसो जालायलायाखै मायदि नायलाय खुनुरुखुमजों हमथानानै थादों आरोना मानसिया खम जारला ओमफ्राय दिनै आङो फुङाव जेबो जायाखै थ' ग्रिन टिजों स्टार्ट खालामफिननोसै माइन्डआ फ्रेस जाफिनबाय नालाय मानसिया फ्रेस जाफिनबाय नालाय मबाइलाबो फ्रेस जाफिनबाय नालाय केमेराया अन जाफिनबाय नालाय एसे बोलो मोनफिनदों देहाखौबो एसे नायफिनसै खम जारलाहाय जाम्बि आंजोंबो गाबनो ना मिनिनोसो आरोना गोदौगासिनो आंना ओरैहाय ओमफ्राय दहाय बिसोरनो सुजि एवनानै होदोंमोन आङो ओमफ्राय एसे दंबावो दा जागोननो राजाया फुदुंना होनोसै आं जायासै नालाय आंनि भागोआ थानाय बायदि जाबाय आरोना जेरावबो असान्ति आरे हर मालाय आंबो बिदिनो थांसैनो थांदो ओइसो नङा बे हारे जानो फैबावबायानो जादो आरो माथो जिरायनो लोंसां लानानै फैबाय नै देख' दाउखि खिलांबायानो नै दानिसो न'खौ सुथारदों दैयानो रानाखै दाउखिया फ्रुट होलांबायानो खम जारला बोथोरा नै दोमैलुलु थिगैनो दं आरोना दहाय अखा फिसा हाबावदोंसोमोन सान्दुंबो गैया जेबो गैया एकदम नर्माल ओमफ्राय ओरै जोंना रायजो राजाफ्रा ज' जाजाय सावरि सिस्टेमनि हाग्रा फुदों आरोना ओमफ्राय सासेखौ नायदो सिथों सिथा ओरै थां ओरै फैहां साहा लुगैबाय ओमफ्राय मानसिफ्रा साहा फुदुंना होनोसै आङो आरोना फुंनि बालाबासियाथ' लाल साहामोन एबार आं गाइखेर साहा फुदुंना होनोसै आं अर्डार मोनखाबाय आरोना गाइखेरनि साहा लोंनायनि ओमफ्राय आं दा बेजों लोगोसे ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना हनै आयनायावबो नुहुरलायोहाय मिन्थावनो ओमफ्राय मा होनो लोगोफोरनि भिडिअखौबो नायनाय जायाखै दे दिनैनिफ्राय चालु आरोना अन खालामसै ओंखाम सङै बबे खनायाव टावार मोनो नैबेयाव एसे सोनानै दोनबाबो टावार मोनसाबबायो जेने थेने आरोना आपल'डथ' बेयाव जाखाया आंना बन जराव एसे जागोन ओमफ्राय बाखि आलायाव थांखानांखागौ बेखौथ' आं फोरमायबाय थाखायोआनो बे भिडिअखौ आं एसे बेयावनो दोनथ'नोसै आरोना फोरमायनाय जाबाय बिदि प्रब्लेम जादोंमोन होननानैहाय कमेन्टआवबो साफा सानै बिमामोननि आं सोंहरनायखौ मोन्दों गोजोननाय मोन्दों सनाफोर बिदिनो जों कानेक्सन जानानै थालायलायोबा गोसोखांलायोबा माने जों थैलांनाय नङा आरोना ससियेल मिडियाआवहाय जोंबो थालांबाय थागोन जेने थेने भाइरालै नङाबाबो नर्मेलैनो थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ फरायना लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच फटाफट ओंखाम ओंख्रिखौ मोनसै आङो